खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। जगिगपायाव पुलिस एनकाउन्टार डाकाइत बराद आलीआ जोखोम। तामुलपुराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ खहा आरो सासे गथ'सा गोब्राब जोखोम। काजिगावआव सासे मोसौ माफिया हमनो हादों। सापराव हाखौ लानानै सोमजिनाय दाङाबाजियाव गंनै नखरनि सा 11 जोखोम। लंकायाव सासे नकल डक्टर हमदों। 37 लाख बेसेननि गय सुपारि खावनायनि दायाव सासे सुबुंखौ हमदों। निउ बङाइगाव स्टेशनाव 42 किल'ग्राम गान्जा हमदों। लकपियलनि थाखाय फरायसालिनि थाखो खथायाव जेंना, फरायसाफोरनिफ्राय गिबि मन्थ्रिखौ जर'खायै खावलायहरदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। रायजोआव फिन पुलिस एनकाउन्टार खालामनाय जाथाय। बे खेबाव बङाइगाव जिल्लानि जगिगपा पुलिसा एनकाउन्टार खालामदों। गवालपारानि वान्टेड डाकाइत बराद आलीखौ थांखिनानै गुलि गावदों जगिगपा पुलिसा। बे जाथायाव आखि आथिङाव गुलि नांजाना गोब्राब जोखोम जायो बराद आलीआ। पुलिसनि रिपर्ट बायदिब्ला बराद आलीखौ गवालपारा जिल्लानि कृष्णाइनिफ्राय हमना जगिगपा थानायाव लाबोगासिनो थानाय समावनो सासे पुलिस कनस्टेबलखौ हरखाब गाग्लोबना खारनो नाजादोंमोन। जाउनाव बराद आलीखौ हमथानो थाखाय पुलिसा गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायाव बराद आलीनि आखि आथिङाव गुलि नाङो। गुबुन फारसे बरादनि गाग्लोबनायाव कमल रय मुंनि सासे पुलिस कनस्टेबलाबो जोखोम जायो। बबेखानि डाकाइत बराद आलीजों लोगोसे गंसे पिस्तलखौबो जब्द खालामनो हायो होनना पुलिसा बुंदों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय 19 आगस्तआव जगिगपायाव जानाय लुथिनाय जाथायजों बराद आलीआबो लोब्बा दं होननानै अजद थिखांदों। जाय जाथायाव मेघालय नंस्टयनि सा 6 खासिया सुबुंनि हान्जानिफ्राय 5 लाख रांनिबो बांसिन लुथिनाय जादोंमोन। सा 6 खासिया सुबुङा सेकेन्ड हेन्ड एबा गोजाम गारि बायनो फैदोंमोन। बे समावनो दुथांफोरनि हान्जाया बिसोरखौ बुसे बुनानै 5 लाखनिबो बांसिन रांखौ सिख'नानै लादोंमोन। बे जाथायनि सायाव जगिगपा पुलिसा नायबिजिरनानै बराद आलीखौ कृष्णाइनिफ्राय हमनो हादों। तामुलपुर जिल्लायाव फिन हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाय जाथाय। बे जाथायाव सासे आइजोनि जिउ गोमायो लोगोसे सासे उन्दै गथ'सानि गोब्राब जोखोम जायो होननानै खौरां मोननो हादों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय आइजोखौ अनजलि मण्डल आरो जोखोम जानाय गथ'साखौ 10 बोसोर बैसोनि सुबांकर मण्डल होननानै सिनायथिनाय जादों। तामुलपुरनि एनसि आंगारकाटानि शिबपुराव जादों बे दुखुनांथाव जाथाया। खौरां मोननाय बायदिब्ला फालोनिफ्राय गावस्रानानै आदार नागिरना फैनाय मानै मैदेरा थांनाय हराव आंगारकाटानि शिबपुर गामिनि अनजलि मण्डलनि न'आव उदखार खालामफैयो आरो मोसौ गलिखौ सिफायना थेर बेथेर खालामो। अनजलि मण्डलआ बे जाथायनिफ्राय गावखौ रैखा खालामनो थाखाय खारलांनो नाजादोंमोन, नाथाय गुबुन मासे मैदेरा हरखाब गाग्लोबो। बे जाथायाव अनजलि मण्डलआ जाथायसालियावनो जिउ गोमायो। बे मोनसे जाथायावनो 10 बोसोर बैसोनि सुबांकर मण्डलआ मैदेर हाथाय हाबजानानै गोब्राब जोखोम जायो। नाथाय हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव भबेन मण्डल मुंनि सुबुङा खारनानै गावनि जिउखौ खुनुरुखुमै रैखा खालामनो हायो। रिपर्ट बायदिब्ला सुबांकरखौ गिबियाव कुमारिकाटा स्टेट डिस्पेन्सारियाव लांनाय जादोंमोन आरो उनाव गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय नलबारि मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। बे जाथायनि उनाव तामुलपुरनि फरेस्ट अफिसार बाबुल ब्रह्म, कुमारिकाटा रेन्ज अफिसार प्रपात बर्मन, हाग्रा बिफान आरो पुलिसनि हान्जाया जाथायथिलियाव थाङो आरो आइजोनि गोथै सहखौ बोखांना पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। क'क्राझार जिल्लानि पर्बतझरायाव हमनो हादों सासे मोसौ माफिया। पुलिसा पर्बतझरानि काजिगावनिफ्राय हमनो हादों सासे मोसौ माफियाखौ। बबेखानि हमजानाय मोसौ माफियाखौ नुर आलम शेख होननानै सिनायथिनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला पर्बतझरानि काजिगाव पुलिसा गोख्रोङै संदानना वान्टेड मोसौ माफिया नुर आलम शेखखौ हमनो हायो। पुलिसा क'क्राझारनिफ्राय हमदों नुर आलम शेखखौ। नुर आलम शेखआ माखासे साननिफ्रायनो खारखोमाना दंमोन। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला मोसौ माफिया नुर आलम शेखआ सिगां समफोरनिफ्रायनो आयेन बेरेखायै सुरां मोसौ स्मागलिं खालामनाय जाथायफ्राव लोब्बा दंखायोमोन आरो बिखौ पुलिसा नागिरगासिनो दंखायोमोन। धुबुरी जिल्लायाव थानाय सापरनि दुधनाथ हाजो ओनसोलाव खमैबो सा 50 सुबुंफोरनि मोनसे हान्जाया गंनै नखरखौ गाग्लोबनायनि जाहोनाव आइजो आरो गथ'फोरजों लोगोसे गासै सा 11 सुबुंफोरा जोखोम जादों। अजद मोननाय बायदिब्ला गामियारिफोरा हा बिगोमानि पाट्टा हानि गेजेरजों लामा लुबैनायखौ हा बिगोमाया हानि माखासे बाहागोखौ हगारनानै होनो राजि जायाखैमोन, जायनि थाखाय बिसोरनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिदों। बेनि उनावनो गंनैबो नखरनि सोद्रोमाफोरनि सायाव गाज्रि रोखोमै गाग्लोबो। खौरां मोननाय बायदिब्ला बे गाग्लोबनायखौ आब्दुल करिम, अनसेर, मनसेर, जामेर आरो फुलसान मुंनि सुबुंफोरा दैदेनदोंमोन। बबेखानि बे खौरांखौ मोननाय समसिमाव जाथाय आरो जोखोम जानाय सुबुंफोरनि हालोदनि सोमोन्दै गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। हजाइ जिल्लायाव गावखौनो डक्टर होननानै बुंना लाग्रा सासे सुबुङा बेमारिफोरखौ फाहामथाय होगोन होनना 15,000 रां चार्ज लानायनि उनाव लंका पुलिसजों हमजादों। दायनिगिरिखौ सोनाब बेंगलनि कलकातानि थागिरि प्रिन्स बिश्वास होननानै सिनायथिदों। खौरां मोननाय बायदिब्ला प्रिन्सआ लंकानि वार्ड नं 6 नि कलेज र'डआव भारा लाना गावखौनो नंखायै डक्टर होननानै बुंना मुलिफोर फाननायजों लोगोसे बेमारिफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दंमोन।
बबेखानि गुवाहाटीनि सासे डक्टरनिफ्राय मिथिनो मोननायनि उनाव बे जाथायनि सायाव पुलिसआ गोख्रों राहा लायो आरो शुक्रबारखालि प्रिन्सखौ सोंथि सोंनो आरो आयेनारि राहा लानो थाखाय खायो। अजद मोननाय बायदिब्ला प्रिन्सआ फोरमानलाइ गैयाब्लानो फाहामथाय होनायनि थाखाय बेरामिफोरनिफ्राय गोबां रां बुथुमनानै लादों। बे समाव प्रिन्सआ माबादि थासारियाव देहा फाहामगिरि महरै खामानि मावदोंमोन आरो बेमारिफोरनिफ्राय रां लादोंमोन बेनि सायाव पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। नगाव जिल्लानि रुफिहाट पुलिसआ 37 लाख बेसेननि गय सुपारि खावनाय जाथायजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ खानो हादों। हमजानाय दायनिगिरिखौ तेलिया साफ्रिदुपनि थागिरि जियाबुर रहमान होननानै सिनायथिदों। खौरां मोननाय बायदिब्ला जियाबुरखौ खौरल इस्लामा खावनायनि अजद होनायनि उनावनो हमनो हादोंमोन। गुदि नायबिजिरनाय बायदिब्ला रहमाना बर्मानि गय सुपारिनि आयेन बेरेखा फालांगिजों लोब्बा थानो हागौ होनना मिथिनो मोन्दों। फारसेथिं बे जाथायखौ गुवाहाटीआव थिसननाय सासे DSP आरो रुफिहाटनि सासे थागिरिया रहमानखौ मदद खालामनो थाखाय गोसोम गावनि गारिजों रुफिहाट थानासिम थांदोंमोनब्लाबो बेयाव खौरांगिरिफोरखौ नुनानै ओंखारलांफिनदोंमोन। दासान्दि पुलिसआ रहमानखौ गय सुपारिनि बागै सोंथि खालामनायजों लोगोसे खावनायाव लोब्बा थानाय गुबुन सुबुंफोरखौ मिथिनो आरो बे नेटवर्कनि बागै गुवारै मिथिनो नाजागासिनो दं। निउ बङाइगाव स्टेशनाव रेलवे पुलिसआ सिग्रोमनाय समाव खमैबो 42.21 किल'ग्राम गान्जा हमनायजों लोगोसे सासे दावबायारिखौ खानो हादों। बे सिग्रोमनायखौ निउ बङाइगाव रेलवे पुलिस मावख'गिरि सन्जीब चौधुरीनि दैदेननायाव डाउन ब्राउन त्रिपुरा सुन्दुरि एक्सप्रेसनि AC केबिनआव खालामनाय जादोंमोन। बे जाथायाव लोब्बा लाखिनानै हमजानाय दावबायारिखौ इमरान शेख होननानै सिनायथिदों। गुदि नायबिजिरनाय बायदिब्ला गोबां बिबांनि गान्जाफोरखौ त्रिपुरानि आगरतला रेलवे स्टेशननिफ्राय बेंगालरसिम लांनो थांखि लादोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। जब्द खालामनायनि उनाव रेलवे पुलिसआ जाथायनि सायाव गुवारै मिथिनो शेखखौ सोंथि खालामगासिनो दं आरो गान्जाया बबेनिफ्राय फैखो आरो गुबुन सुबुंफ्रा बे नेटवर्कआव लोब्बा दंना गैया बेनि बागै गुवारै मिथिनो नाजागासिनो दं। आसामावबो जागायबाय लकपियल एबा सुबुं साननायनि हाबाफारि। सुबुं साननाय हाबाफारियाव रायजोनि माखासे फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जादों। नाथाय सुबुं साननाय हाबाफारिया जेंना नुजाहोदों फरायसालिनि थाखो खथाफोराव। मानोना फरायसालियाव फैनो हायाखै फोरोंगिरि। बेनिखायनो फरायसालिफोराव थोजासे फोरोंगिरि थिसननो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों उन्दै फरायसाफोरा। मख'नो गोनांदि फोरोंगिरिफोरनि आंखालनि थाखाय फरायसाफोरा फरायसालियाव फरा फोरोंनायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों। उदालगुरि जिल्लानि खैराबारि सोलोंथाइ ब्लकनि सिङाव थानाय डिमाकुसि हिनजावसा गेजेर इंराजि फरायसालियाव बे जाथाया जादों। खौरां मोननाय बायदिब्ला इन्टर ब्लक मेनेजमेन्टनि बेलायाव गासैबो थिग दं, नाथाय फरायसालियाव बिगियान आरो हिन्दी फोरोंगिरिया गैया। जायनि जाहोनाव थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो फरायसालियाव बिगियान आरो हिन्दी फोरोंगिरि गैयालासे फोरोंनाया सोलिबोगासिनो दं। बेनि गेजेरावनो रायजोआव जागायदों सुबुं साननाय। बेनि थाखाय आरोबाव सानै फोरोंगिरिया सुबुं साननाय हाबाफारियाव थांनो गोनां जादों। फरायसालिखौ गाहाय फोरोंगिरिया हारसिङैनो सालायना 152 सा फरायसाफोरखौ फरा फोरोंनो गोनां जादों। जाउनाव फरायसाफोरा माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बेनि गेजेरावनो गाहाय फोरोंगिरिया गुबुन मावख'आरि खामानिनि थाखाय थांनांगौ जायो। बेखौ नोजोर होनानै फरायसालियाव फोरोंगिरि थिसननो थाखाय गिबि मन्थ्रिखौ खावलायहरदों फरायसाफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।